दुन्दिया बाथोन जाबाय 다 자요. 바라라라나. थारुनजों अमाजों नै लोगोफोर आंना दिनै थारुन आरो अमा संनोसै नै 다 살짝 말까나라. 자, 끝해보든다. 있어, 그렇지. 왜 타는 거야? 이 쓰고 사고 타는지. दिनै नै आंनि गायनाय दुन्दियाखौसो बाथोन जागोन आङो जानाय नायसै एसे मोजां माबानायनि खिलिनायनि खानसै खायाबा खिलियाना
बेखायनो एसे बिजौखौ खेबस'नि थोसिगोनबो नै लोगोफोर आंना जा उखुन्दै खुबायहाय ओंख्रिया जा मोजां जाबाय नै अमा गोरानजों थारुनजों कालारा बारा सिनायासै बोथोराबो जि खुवाना दिनै बोरैबा खोमसि आदै उखुन्दैया आदै जि मोजां जाबाय नै कालारा साइसथार ओमफ्राय बाहाय बानलु गोथांबो सावखाबाय बानलु गोथांजों दुन्दियाजों सिफ्लेनानै बाथोन नायदो लोगोफोर दिनैनि जानायखौ आरोबाव आंना थारुन ओंख्रिया आयौ उखुन्दैया थारुन ओंख्रि खरलाजों गरसिजों एवनाय दुन्दिया बानलु बाथोन ओंखाम लानोसै एबार बेदरा अमा गोरानजों थारुनजों हिट ओंखाम हायसै एबार जानाया दायो नार्जारिना रेडि ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालामनानै होलां ओमफ्राय मोजां कमेन्ट्सफोर हरबानो जाबाय बिब' सनानो बयबो ओमफ्राय होनबा दायो जानोसै दे आङो जानो लुगैबाय बानलु बाथोनखौ बानायना लागोनसै बानलु गोरान सावनाय होनबाथाय जादोल' ओरैबायदि टेस्टि जोंहा सामब्राम गुफुर गैया सामब्राम गोजाबो होनो मोनाखै ओंख्रियाव सामब्राम बिलाइ होदों आरो बेनो हिट गोथाव जादों बिराद गोथाव बारा जिरा मस्ला जानोसो नाङा ज़्यादा मसाले खाना नहीं चाहिए मसालेदार होनो नामा दुन्दिया बाथोन जाबाय आंना दुन्दिया बाथोनाबो खोमायाव नांहैखायो बानलुआबो बे अमा गोराना बैस्रा आयं मोना होफैनाय ओमफ्राय बै जोंहा आनै दंना गामियाव आनै सासे दं जोंहा गामियावनो ओमफ्राय बे आनै होफैनाय माने गावस्रा पिकनिक जादोंमोननो आनैमोना माने आयं बे जोंनि न' खाथिनाबो दंफायो आरो ओमफ्राय होफैदों एसे बुरजा गोलैदोंमोन नामा 4 केजि ओमफ्राय एसे होफैदों आरो जोंहाबो सानैल' जानाय ना ओमफ्राय जानोसै आं जाब्रेजोबसैलै आं ओंखाम अमा मेजेम आरो ओंखाम ओंखाम apa betul
파자 gila là bơ ăn giấy chứ lúc mình cho bao giờ gần mà nèo 파자 kho 파자 자자 이래 파자 이래 바라라라 phun gần nè ở trên tiếp xả ra phun cả bán miếng chả 엄마 미잠 kami coba dulu Được. Mình lấy bèn sàn này. Ở đây. Giá không bay đã nha. Mà lắm. Bye bye.